खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोननो आं दिनै अनला ओंख्रि संनायखौ शेयार खालामनो नागिरदों आरो माबोरै सङो ओमफ्राय आस'खान्दा जासिगोन आं गोसोखांब्रबनानैसो नोंथांमोननो शेयार खालामनो फैलायबाय आरोना नोंथांमोन नायलांबाय थादो नै बेहाय आङो आलु ओमफ्राय टमेट' ओमफ्राय बिन्स होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेयाव नाथुर रुनाय होनानै लागोन दा बेखौ एसे गोदौ होगोनसै अन उरनानै लाखाबाय आं ओमफ्राय अन उरनायखौ बावबाय आरोना आङो खोन्थानो ओमफ्राय अनला ओंख्रि संनायखौ आं सिगाङावबो देखायबोबाय थाखादोंमोन नोंथांमोननो ओमफ्राय आं ओरैनो मा बेदर लाबोगोन मा मागोन सानफ्रामबो हगारबाय थाबासो माने भिउस फैयो ओमफ्राय आसा खालामनो नागिरग्राफ्रा ओमफ्राय नायिफ्राथ' नायखायानोसै नोंथांमोनखौहाय नायलांगोन होनना आसा खालामबाय आरो आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोनखौहाय आसा खालामबाय आरो आं ओरै ओंखाम संबाय लोगोफोर ओरै गोथां गोथां नुनाया बिन्स ओमफ्राय बे गोजा गोजाया आलु ओमफ्राय टमेट' आरो गाइस गोदौ होनानै आङो नाथुर जुनाय होनोसै बेनि उनाव खारदै होनोसै आरोखि ओमफ्राय अन उरनानै लाखाबाय नालाय ओमफ्राय बेनिफ्राय बोरै सङो आं खोन्थानोसै खुगाजों आं ओमफ्राय फार्स्टनिफ्राय देखायनो हाला आरो बावनानै थादों भिडिअ खालामबाय थानायानो बेखौहाय बानलु जिरा मस्ला होनानै बानलु सामब्राम पेस्ट होनानै एवबाय आरोखि ओमफ्राय एवनानैहाय एसे खामफ्राम खालामनानै आलुजों बिन्सजों एवग्रोबाय आरोखि ओमफ्राय टमेट' होबाय टमेट'जों एरग्लिबाय ओमफ्राय एसे एवनानै दै होनानै लाबाय दै होनानै गोदौ होनानै अनला माबाखौ माइरं अन संनायखौहाय उरनानै लाबाय गासिबो ओमफ्राय आं दा बेखौ गोदौवो माने बेखौहाय अनखौ उरनानै गोदौजासे उरबाय थानांगौ गासिबो नङाबा बियो अन होनाय लोगो लोगो जुदि नों दलर थायोबाथाय लाथा खाजोबगोन आरोखि माने फिथर फिथर जागोन अनला फिथर जागोन ओमफ्राय नै नाथुर बाथोन आरोखि बे देदों बे बेखौ आं दा माने गोदौखाबाय नालाय ओमफ्राय आं एसे थाबाय आरो नोंथांमोनजों रायलायनो होननानै बेनोसै आरोखि ओमफ्राय नै आं नाथुर जुनाय होनानै लागोन बेनो आरो गाइस नाथुर जुनाया आंनि फेभरेट बुस्थु बेयो लोगोफोर जा गोथाव मोनखायो आं मोदोमनायखौनो होनगोन एसे दा मैथाजों मोनायाव जानो आं एसे दोननानै लानोसै गाइस मोनानि ओंख्रिखौबो नोंथांमोननो नुवाबाबो शेयार खालामनाय जागोन ना जाया जिखुनु सर्ट जाब्लाबायनोबो हानाय ओंखायनो आं खोन्थानाय जाखाबाय आरो सर्ट जाबाबा सर्ट जाबासै आरोखि बर'नि एकदम फेभरेट ओंख्रि नालाय बे अनला ओंख्रियाहाय ओमफ्राय नारजियाबो आरो ओमफ्राय आं बे नारजिजों अनलाजोंनि गेजेराव बबेखौ मोजां मोनो होनबा आं नैबे अनला ओंख्रिखौ बिराद मोजां मोनो जा गोथाव मोनो बुंनो हाया आरोखि आं माने मासावनो मास आं जाखायो अनलाखौबो बुंनो हाया आं जा गोथाव मोनो जा टेस्टि मोनो बायो आं नारजिखौ एसे आंनि थाखाय बारा मोजां मोना आरो मानसिफ्रा मोजां मोनो नारजिखौ ओमफ्राय माने जानांगौ नारजिखौबो ओमफ्राय जाहा बिहाव थैनायखाय बोसोरसे मोनजाया गाइसफोर ओंखायनो आं अनला ओंख्रिखौनो जायो आरोखि गोदौबाय गोदौनानै बे अनाहाय मोनसारनांगौ गाइस मोनसारबाथाय बेखौ खारदै होनानै लानोसै माने एसे गोदौबाथाय आं खारदै होनोसै आरो माने खारदैजों एसे रुइनाय बायदि जानानै साबसिन जागोन आरोना गाइस नायलांबाय थादो बिदिबा गाइस गाइस नै जोंना बागाना खुमब्रा बागान जोगोनार बागान बे फिथाइयानो थाइसेबो गैया ओरैनो थायो ओरैनो सेवो आरो नै सानदो ने जा गोजाननिफ्राय आंजों ब्लगाव ओंखारफालाबायग्रा बेनो आरो खांख्रिखलाबो मैथा खुबैदों अखाजोंनो मैथाया बुसोमजोब्बाय गाइस ओमफ्राय नै मैथा बांगाल ओमफ्राय जोगोनारानो जोंना बिराद ग्रौ ग्रौ जाबाय आरो नै आं केमेराखौ उनथिंजाय खालामनानै देखायनि गाइस जा साइज जाखाबाय नोंथांमोनहा बिजौखौ नुबा जानो लुबैगोन जों हिन्जावफोरनि फेभरेट बुस्थु आरोना बे जोगोनार बिजौ मैद्रुआ बिदि आरो नै बे नैबे मेसेंनिमोन ओमफ्राय जाख'नो हायाखै दा बिजौ जानो थाखाय दैज्लांनि जाफिननोसै ओमफ्राय नैबे खिन्थु दैज्लांनिखा आरोखि आं जावैनाय ओमफ्राय बानलुआबो जा थाइखादों नै दासो थाइख्रिदों ओमफ्राय
ओरैबो दंमोन बानलु बागान ओमफ्राय जोगोनारनि सिङाव थाबाय नालाय जोगोनारजों जाख्लोबजोबजाबाय गाज्रि जाबाय आरो नै बिजौआ जासायसाय जानानै दङ खुमब्रा ओमफ्राय दाख्लै न'नियाव जानाया जुंखामाबो फांसेल' नै जों दहाय जादों गाइस ओमफ्राय नै बानलुआ बेबायदि मा होनोथाय बिदिखौ मा जानाय होनो नाथुर खर' जानाय होनो ना गंगार खर' जानाय होनो बेबायदि जाबाय आरोखि ओमफ्राय नै जा मोजां दङ बिजौआ जानो लुबैनाय आखाइ मानजिबाय आरो ना खेबसेनो लुबैनाय बिराद अनोबो आं आयो नायलाय नै गाइस सैसे जाखाबाय मदनो नोंथांमोनहा आलासि जाफैबा आं एवनानै होगोन खिन्थु गोसो दंबा जानो अननायखौ दोननानैब्लाबो गाइसफोर हांसोआ गना दङ हनै बेस्रा अना खाना लोगोजों गालांजोबजाबाय आरोखि ना बे जा हेसफेस जालायथारो गरमजों नै सौनो नागिरदों आरोना नैबे हाबदों नालाय नै जा रागा खुराखा जोंना हांसोआ मेगना जानोबा मा जालायखो मेगना बिदिबा ओंख्रि संनायखौ नायनोसै गाइस फाइनालि अनला ओंख्रिया जा साइज जाना दङ नै जों दसे बेरायगौमानिनो एल्ल' जालायथारदों खारदै होनानै लानोसै गाइसफोर नोंथांमोनहा नार्जिजों आरो अनला ओंख्रिजों बबेखौ फेभरेट मोनो आरो थावसिन सायख'नानै लानाय मैगंखौ खोन्थानानै हरदो खारदै दंमोन खारदैया बारा गोबाब नङा नालाय आं सदाखौनो होनानै लानोसै आरो गाइसफोर आं संख्रि साखिना लाग्रोनांगोन गाइस नङाबाथाय खारदै होबाथाय बियो गुफुर जाफिनगोन नालाय ओंखायनो संख्रिखौ खारदै होनायनि सिगां साखिना लाखिसै मोजां लारा मावो जाबाय नाङाखै जा टेस्टि जाबाय खैदोब नांफैखायाखै खोमा माथो थुखा मारै गोजौसो फैनांगौ दा गोजौ माने मबाइलाव बानायनाय गोमो नुवाखै आरो आखियाव आयो जिरा होबाय जिराया आं अलरेडि देना दोनखायो जायो मी जाखाबाय टेस्टि बहुत एबार इउटुबारखौबो हेलाराय थिनहरदे लोगोफोर आमार नाजानि हिन्दी एबार लोगोफोरा बे अनले जानि बर' भाषा रोंखाबो हा खननै साखि नागिरखो आदै नांबावगौ संख्रिया दाहायबा बेसेबां जानो हागोन साइजफोराथ' जा महनसे होना लाबाय गाइस संख्रिखौ नोंथांमोनहा गिसिगोनसो खोमा बिराद संख्रि जायो होननानै खिन्थु अनला ओंख्रियाव एसे नांखाया लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आरोखि मोसौ बायदि खाव बायदि संख्रि जायो होननानै ड्रागनखौ आं उदै मानबाय नामा मावा नालाय ओंखायनो दसा नांदों उन्दु थाबाय थायोबा सोर मोनजागोन माबे मानो बेमारि नालाय जाम्बायासो बर'नि मोनलां सोंनानै मोदोम सायो मोदोम साफेरदों खोनाफेराखै आयै नै अरेन्ज जाबोहांबाय नायलाय लोगोफोर अरेन्ज जाबोहांबाय जासिगोन एबार अरेन्जआनो जा जाबोबाय रेड कालारसो दा अरेन्ज नुदों आंहा माबायदि नुदों गाइस फेम्फोना जायो माने सदा होबाथाय एसे दा नोंथांमोनहा मोजां नुफिनगोन आरो साइज जाबाय orang ya masih này ăn nó sang giường ăn nó sang giường
Đây guys, yang kan jahang bay dah. Ulang kia nih. Saya belum mau share nari. Ini saya bahasa saya be. Zat hasti nari be kepada. Iceberg, हम जागन थे